खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरआव गोजोनखौ सोर लाबोदों इउपिपिएल ना बीजेपी ना एनडिएपि बिटिआरआव जों गोजोन लाबोदों होननानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बुंबाय थानायनि उनाव बीजेपीआबो गोजोनखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो हेमन्त बिश्व शर्मायासो लाबोदों होननानै फोरमायथिदों बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बे खेबाव गोजोन खौसेथि आरो समान जौगानाय बेखौ नोजोर बोनानैनो प्राय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ बे मोन्थोरखौ लानानै बिसायख'थि गेलेनो आगान सुरदों प्रमद बर'नि उनाव बीजेपीनि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवायाबो बेखौनो बुंदों बिटिसिआव जुदि गोजोन फैदोंब्ला नरेन्द्र मोदी आरो हेमन्त बिश्व शर्मायासो गोजोनखौ लाबोदों गोजोन लाबोनो थाखाय गासै हारि माहारिनो समान मोनथाय होनो थाखाय बीजेपीआ आगान सुरदों होननानै फोरमायथियो बिथाङा मख'नो गोनांदि बिटिसि दखल खालामनो थाखाय बीजेपीआ गोख्रोङै फोसावदिं मेल खुंगासिनो दङ गिबि मन्थ्रिया फ्राय सानफ्रोमबो बिटिसिनि बियाबफोराव गिदिंदों मैयानि सानाव क'क्राझार जिल्लानि सिङाव फकिराग्राम आरो 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय रामफल बिलाव सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों दासिम बिटिसिनि मोन 12 बियाब उदालगुरिनि मदैबारि हरिसिंगा कालिंदुवार तामुलपुरनि दरंगाजुलि नाग्रिजुलि सुक्लाय सेरफां बाक्सानि मर्टनगुरि मसलपुर आरो चिरांनि सुबाइजार मानास सेरफां थुरिबारि गासै बे सानब्रैयाव बेफोर बियाबफोराव गिदिंबाय होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आरो बेफोर बियाबाव दिनैनि सानाव बिसायख'थि जानो नांगौबा बीजेपीआ देरहागोना रोखा होननानै दाबि खालामो बिथाङा लोगोसे जौसांनिफ्राय बुंथिबावदि जोङो इउपिपिएल आरो बिपिएफनि हेंथा नङा जायखिजाया मिथिङाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि हेंथा खालामा होननानैबो बुंथियो बिथाङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबां फसंथानफोर लाबोनांगौ दंमोन जेरै एनआईटी सेन्ट्रेल इउनिभार्सिटि रिम्स बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव नवोदय बिद्यालय आरो गुबुन गुबुन फसंथानफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लायाव रेलवे कच फेक्टरि लाबोनायनिबो खोथा दंमोन नाथाय बिटिआर गोरोबथानि बेफोर मोगथां महर मोनगोन ना रेलवे कच फेक्टरिखौ बानायनायनि माबाफोर थांखि दङ नामा आरो बानायोब्ला माब्ला बानायगोन आरो बेसेबां बाजेटजों बानायनाय जागोन बेखौ लानानै लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा पार्लियामेन्टआव रेलवे बिफाननि मन्थ्रि आश्विनी वैष्णव बिथांनाव सोंथि खालामदोंमोन नाथाय बिथांनि जि फिननाय बेजों रोखा जायो क'क्राझार जिल्लायाव रेलवे कच फेक्टरिखौ दानो लुनायनि जेबो थांखि गैथ'वा होननानै फोरमायथियो रेलवे मन्थ्रि बिथाङा रेलवे कच फेक्टरिखौ रलिं स्टकनि गोनांथिखौ नोजोर होनानै बानायनाय जायो नाथाय दा थाखानाय प्रडाक्शन इउनिट आरो बानायनो थांखि लाखानायफोरानो दा आरो उननि थाखायबाबो थोजासेखा होननानै फिननायखौ होयो नाथाय क'क्राझार जिल्लायाव 256.36 कौटि रांनि वार्कशप लुनो थाखाय सेंसन खालामनाय जादों होननानैबो फिननायखौ होयो बिथाङा BKWSनि गोबांथार दाबि आरो जेंनाखौ लानानै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव सुबुं गौमा हाबाफारि लादों जेराव मोन 22 जिल्लानि 10,000 सोद्रोमाफोरा बेयाव बाहागो लादों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दाजानाय BKWSआ जेन दिनैसिमबो आबुं महर मोनाखै BKWSआव दिनैसिमबो बियाब दानाय जायाखै आरो 5 बोसोरनि उनावबो बिसायख'थि खुंजायाखै BKWSआव बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाखौ लानानै सुबुं गौमा हाबाफारि लादों जेरै बिटिआरनि सिमाखौ थाबैनो थि खालामनो नांगौ आरो आद्रा थानाय बर' गामिफोरखौ BKWSआव सोनो नांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोना बर' फिसाफोरा जोंनि काउन्सिलाव ज' जानो नांगौ नाथाय माखासे जेंना दिन्थिनानै गवालपारा आरो खोला कामरुपनि बर' गामिफोरखौ BKWSआव सोसनाखै होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो इलेक्टेड काउन्सिल नांगौ नङाब्ला लोरबां जायो बिटिआरआव जौगानायनि खामानि मावनो थाखाय 1,500 कौटि रां स्पेसियेल पेकेज थानाय बायदि जोंनि BKWSआवबो नांगौ होननानैबो दाबि खालामो बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया बे 5 बोसोरावबो मावफुंजायासै आसाम सरकारा बायदि बायदि आयेन जाबसिननानै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौसो फोजोबस्रांनो लामा लादों बेनि अनगायैबो बिटिआरनि बायजोआव बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' रोङै फोरोंगिरिफोरखौ थिसननाया बांदों बेखौ जों होबथानो नांगोन होननानै बुंथियो बिथांमोना आरो बिटिआरनि बायजोआव टेट उथ्रिसारनाय गोबां बर' बिजाथिफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे थिसनो बेनि थाखायबो दाबि खालामो लोगोसेनो बर'नि सुबुं अनजिमाखौ नायनानै नागा रेजिमेन्ट गरखा रेजिमेन्ट थानाय बायदि जाहाथे बर' रेजिमेन्टबो थानो नांगौ होननानै दाबि खालामो मख'नो गोनांदि बे बिथांमोननि सुबुं गौमा हाबाफारियाव धेमाजि जिल्ला इउबिपिअनि बानजायनायाव खुंनाय जादोंमोन जेराव BKWSनि मोन 22 जिल्लानि 10,000 सोद्रोमाफ्रा बेयाव बाहागो लादों लोगोसे धेमाजि जिल्ला एबसु धेमाजि जिल्ला आबोब
जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबि आफाद, सारेन्डार एनडिएफबि, सिमेन्ट बियाब बाथौ गौथुम, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफादा बेयाव बाहागो लादों। बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव गेदेर अजद फैदों। दिपेन बर'आ बिजेपिनि जानानै गोबां खामानि मावनायनि अजद आरो राजखान्थियाव हाबनायनि अजद फैदों दिपेन बर'नि सायाव। ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशननि दैदेनगिरि पंकज इस्लारिया गेदेर अजद लाबोदों दिपेन बर'नि सायाव। जायनाखि बिजेपिनि एमपि दिलीप सयकियाया बिटिसिआव सिक्स शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जयैनो थानो हाया होननानै ट्राइबेल बर'नि हेंथा गेदेर बाथ्रा बुंफैदोंमोन आरो बेखौ लानानै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनिफ्राय लानानै गुबुन गुबुन आफादाबो एमपि दिलीप सयकियाखौ सोंखारिदों। नाथाय बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर'आ बेनि सायाव जेबो बुङैखौ लानानै ट्राइबेलनि दैदेनगिरि पंकज इस्लारिया दिपेन बर'नाव सोंथि खालामदों। दिनैनि समाव दिपेन बर'आ मानो जेबो बुंनो हायाखै आरो जेबो बुंनो हायैनि जाहोना मा बेखौ लानानै सोंथि खालामदों बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि मिथिनाय बायदिब्ला दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरिनि बिबानखौ एंगारखाबाय। सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सआवनो बिबान एंगारगोननि बाथ्राखौ दिपेन बर'आ गावनो बुंदोंमोन। नाथाय माखासे जाहोननि थाखाय दा बिथाङा दंथ'यो, अब्लाबो जोबथायाव बिथाङा राजखान्थियाव हाबबाय। बिजेपिनि जानानै बिथाङा गोबां खामानि मावबोदों आरो एमपि दिलीप सयकियाखौ देरहाहोदों होननानै फोरमायथि बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि बिजेपिनो बर'नि गेदेर दैदेनगिरिफोरखौ साब्रै साबासो नांगौ। बेनि मादाव बिस्वजित दैमारिखौ लांखाबाय आरो दा दिपेन बर'खौबो बिजेपिनो नांगौ। जुदि बिजेपिया बिटिसिआव देरहायोब्ला दिपेन बर'खौ बिटिसिनि चिफ बानायनो थाखाय सिं सिं प्लान आरो पलिसि लाबाय थानायखौ मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो ट्राइबेलनि दैदेनगिरि पंकज इस्लारि बिथाङा। हाजोनिफ्राय गोथौ हाखराव गलांनायनि जाहोनाव 3 सिआरपिएफ जवाननि जिउ खहा आरो 8 सिआरपिएफ जवाना जोखोम जानो गोनां जादों। जम्मू एन्ड काश्मीरनि उधमपुर जिल्लानि बसंतघराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। गारिजों थांबाय थानाय समावनो गारिखौ सामलायनो हायैनि जाहोनाव गारिया हाजोनिफ्राय गोथौ हाखराव गोग्लैलांदों, जायजों 3 सिआरपिएफनि जवाना जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे एडमिनिस्ट्रेसना फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो जोखोम जानाय सिआरपिएफ जवानफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदों। जम्मू एन्ड काश्मीरनि उधमपुर जिल्लानि बसंतघराव जादों बे जाथाया। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो सिक्स शेड्युल जयैनो थानो हाया होननानै एमपि दिलीप सयकियाया बिबुंथि लाखिनायनि उनावनो गोबां दैदेनगिरिफोरजों सोंखारि जानो गोनां जादों एमपि दिलीप सयकियाया। बिआर फेरेंगानिफ्राय लानानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना गोख्रोङै फिन्नाय होनायनि अनगायैबो खाम्फा बरगयारियाबो गोख्रोङै फिन्नाय होदों। सिगांनि समाव बर' ट्राइबेलफोरनि हाखौ जेबो आइन मानियालासे सेख'नानै बिथांमोनहा हाखौ लायोमोन, जायनि जाहोनाव सोमावसारनो गोनां जादों। ट्राइबेल संघ, ट्राइबेल छात्र संगठन आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोरनि आफादफोरा जोनोम जानो गोनां जादों। बेनि उनाव बिटिसि गोरोबथा जादों। बेनि गेजेरजों सिक्स शेड्युल मोननो हादों आरो हा हुखौ नायनायनि बिबाना जोंनि आखायावनो फैदों बा बिटिसि सरकारनि आखायावनो फैदों आरो बेजों हा सेख'नानै लानाया बन्द जादोंमोन। नाथाय बेखौ बिथांमोनहा सहायनो हायाखै। दासिमबो बिटिसिनि हाखौ सेख'नो थाखाय बिथांमोनहा लुबैयो। बिटिसि बा बिटिआर सरकारा बेखौ होबथानायनि थाखायनो दाय जादों होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदि बिटिसि गोरोबथानि गेजेरजों सिक्स शेड्युलखौ मोननो हादों। भारत सरकारा संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानै सिक्स शेड्युलखौ होदोंमोन। बेजों ट्राइबेलनि मोनथाय, हा-हुनि मोनथाय, रैखाथि, राजखान्थि मोनथाय, ओनसोलनि सम्पति बायदिफोराव ट्राइबेलफोरानो बिगोमा बे मोनथायखौ मोननो हादोंमोन होननानै बुंथियो। नाथाय एमपि दिलीप सयकिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो सिक्स शेड्युल जयैनो थानो हाया होननानै बुंथिदों। एमपि दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिनि दैदेनगिरि जानायजों मोनसे हारिनि सुबुंबो होननानै सांग्रांथि होयो खाम्फा बरगयारिया। पिएमएवाइनि न' लुनानै होनायनि मुङाव गेदेर जाख्ल'नायनि अजद बिटिसिनि न'नै सेरफां बियाबनि सिङाव थानाय गर'वाजार भिसिडिसिनि सिङाव जाख्ल'नायनि अजद होदों रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला न' होनायनि मुङाव 5,000 राङै लानानै थांदोंमोन दुखुथिया न'खरनिफ्राय। नाथाय 1 बोसोर बारलांबाय, दिनैसिमबो न' मोननो हायाखै आरो न' लुनायनि थाखाय रांबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। माखासे सुबुंफ्रा गिबि इनस्टलमेन्टखौ मोनदों, नाथाय नैथि इनस्टलमेन्टखौ मोननो हायाखै। नाथाय लेखा बिलाइयाव न'आ आबुङै लुफुंजाबाय बेबायदि दिन्थियो, नाथाय न' लुफुंनो थाखाय रांखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथियो। बेनि सायाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ जाहाथे बिसार खालामो बा नायबिजिरो बेनि थाखायबो खावलायो। ओजोंहाय नारायणपुर ब्लक पानबारि गाव पन्चायतनि सिङावबो पिएमएवाइ न'खौ लानानै जाख्ल'नायनि अजद, न' लुनो थाखाय फैनाय रांखौ गुबुननि एकाउन्टआव सोनानै जाख्ल'नायनि अजद होदों पानबारि गाव पन्चायतनि मावथिफोरनि सायाव। बेनि सायावबो जाहाथे नायबिजिरो बेनि थाखाय दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों